So guys, दिनै जोङो कुसुगाव लागायलांसै नै कुसुगावा नैबाव साइमोनाव नायनानैसो मिन्थिबाय आरो ना कुसुगावफोरा जेरलि बे जेरलिनि मिनिग्राया खिथानायखाय जोंहा मिन्थियामोन बाव नायसनबावा नङाबा दाखालिनो हाबनो हायोमोन जों बावनो ओमफ्राय जों दा हाबहैसिगोन नै मिन्थिखायो बै माबा जिनिस दंखायो आरो ना गोजौ लाइट दंखायो बेजों ओरै हाबलांबा मोनबाय आरो ओमफ्राय थेव हाबलांसै जों फार्स्ट टाइम एसे लाजिनायबो मोनबाय खेनसे मिलायस्रायनो क्लाब मिनिदो दं ओइनै ओमफ्राय बाव गाखोलांनो नागिरदोंमोन माने ओमफ्राय दा गिराबो मारिनाय ना बैयाव ओमफ्राय दा लिंबाय आरो ना मालाबा फैफिनसै बावनो भिडिअ लालाबायसै बावहाय ना जेरले माने मालिकआ रायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा माने गेटखौ फांनो नागिरबायना ओमफ्राय दा जों बारबोफिनसै आरो वालजों बारबोफिनगोन नै गेटआ फांथेनायसै ना लोगोफोर ओमफ्राय नै माने बैयाव थांनो थाखायनो माने नै जेरलियाबो बारबाय आरो ना मालिक गेटखौ फांनानै गालांबाय नै मालिकआ माने बिराद जों गोसोथार आरो ना बाव भिडिअ लानो ओमफ्राय गेटआ फांनाय ना ओमफ्राय बै लेबाव गाखोनो बिराद गोसोना जों जेरलि बिराद खारखुमा थारबाय रायदा रायनांगौआ जेलावनो लांथों ना माथो बिराद गोसोथार फाला बेयाव थांनो बिराद मोजांथार गाखोनोथ' मोननाय नंखाला दांलै बेनोथ' माने दस्रा जायगा फाला गाखोजानाय नङा दां आरो गेटआव थांनाय ना जोंथ' सिखावनिफ्रायसो फैदों बेयाव ओमफ्राय माखासे जाथारसै आरो बै गोजौआव मोनथारमाने आं साननाया गोजौआव गाखोनानै बिराद मोजां लानाय We
बारजायोलै बिजुलि बिदियाव बारसावा ना Jedli minigran नै दा फै एसे हासुबाय आरो ना केरासिन गाननो नागिरबाय लाजिना मानसिया खारबोबाय माने जों फैखुमानायसो आरो ना भिउफोरखौथ' माननांगौ बै गोजौआव थांनो नागिरदोंमोन जों बिरियानो जाना होबायना सालाय जोंखौ ना केरासिन गारहोबाय ओमफ्राय सालाय फैदो थांसै ओमफ्राय जुथाबो लाबानो जायाखैना भिडिअ बारनो ना जेदलि दा मा बारनो बारदावलायसैना आइदै हा मा बारनो लागा गावनावसो एन्ट्रि होगासिनो ब्लग मोनसै आलदालै मानसिया बैसो थांसै दा मेथाइ जाग्रा नागिरदों आरो ना जोंसो फार्स्ट टाइम सौबाय आयु दाखालि गसाइगाव थांबाय ओमफ्राय दा सौफैफिनबाय आरो ना बायदिसिना जाफैबाय खोथिया फनसाल' दं कुसुगावनि जायगाफ्रा मा जाखोना जेदलि जायगाया आयौ बारनोनो मोजां मोनासै माथो औ फाब्लिक रिएक्सन खालामनो मोजां जागोन बै एरियाफ्रा मोजां ना मेथाइ जाग्रा नागिरबाय मेथाइ मोनसेबो दखान गैया मोजां गैया माने बन्द'जोबो दङ मेथाइ जाग्रा जोंनि काजल एरियायाव मेथाइ जाग्रा गैया आरो ना नागिरला जोब्बाय माबा गैया गाखोनो मोना मा होनना बुङो